खुलुमबाय दिनै 1 जुन 2023 दिनैनि साबजेक्ट बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय HSLC नि फिथाइखौ जुननि 6 खालार खालि फोसावगोन। आसामनि HSLC आनजाद होगिरिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। जाय फरायसा फरायसुलिफोरा गोबाव समनिफ्रायनो HSLC नि फिथाइखौ नेबाय दंमोन बिसोरनि थाखाय रंजानाय खौरां। आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया रबिबार खालि खौरां बिजोंनि गेजेराव मोगा-मोगि जानानै HSLC आनजादनि फिथाइखौ जुन दाननि 6 खालार खालि फोसावगोननि बिबुंथि होयो। बिथां डक्टर शर्माया साननैसो सिगां खौरांगिरिफोरजों खुंजानाय मेलाव मोगा-मोगि जानानै HSLC नि फिथाइखौ जुन दाननि गिबि सप्तायाव फोसावनायनि बिबुंथि होदोंमोन। मख'नो गोनांदि देग्लायनि HSLC आ थांनाय फेब्रुवारि दाननि 10 खालारनिफ्राय 29 खालारसिम खुंजादोंमोन। 2 नम्बराव दङ रजार फेदेरारआ बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हाग्रा गेलेगिरि जानानै दङ। फर्ब्स मेगाजिनआ बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हाग्रा मुलुगनि गेलेगिरिफोरनि मोनसे गोदान फारिलाइखौ फोसावदों। गोदानै फोसावनाय बे बांसिन रां आरजिनो हाग्रा गेलेगिरिफोरनि फारिलाइयाव सुइजारलेन्डनि टेनिस गेलेगिरि रजार फेदेरारआ फुटबलनि स्टार गेलेगिरिफोर क्रिस्टियानो रनाल्डो आरो लियनेल मेसि मोनखौबो गाहायाव दोननानै गिबि सारियाव थानो हादों। रजार फेदेरारआ $106.3 मिलियन रां आरजिनायनि सेथि सारियाव जायगा आवग्रिनो हादों। भारतनि गेलेगिरिफोरनि बाथ्रा रायखाङोब्ला विराट क'हलीआ फारिलाइनि टप 100 आव जायगा मोननो हादों। भारतनि क्रिकेट हानजानि केप्टेन विराट क'हलीआ $26 मिलियन रां आरजिनायजों फारिलाइनि 66 थि सारियाव थानो हादों। 3 नम्बराव दङ आसामनि जरहाट जिल्लायाव मब लिन्चिं। आसाम जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियाना टाउननि खाथियाव मब लिन्च खालामनाय जाथाया सोराङाव फैयो। खौरांनि बादिब्ला देबाशिष आरो आदित्य दास मुंनि सानै लाइमोना लकडाउननि समाव बेरायहैदोंमोन आरो बेरायनानै न'फारसे फैफिननाय समाव साहा बागाननि खाथियाव गावसोरनि सालायनाय मटर साइकेलजों सानै आइजोखौ फोनाङो। जायनि उनाव मबफोरा बिसोर सानैखौबो इनायै बोयो। जाहोनाव देबाशिष गगৈनि जिउ गोमायो आरो बेनि लोगोखौबो देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि देबाशिष गगৈनि बिफा आरो बिनानावा इनायै बुनायखौ नुनानै गाबै गाबै होबथानो नाजादोंमोन। थेवबो बिसोरनि खोथाखौ खोनासङालासे इनायै बुयो। मिथिनाय बादिब्ला बे जाथायजों लोब्बा गोनां 4 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय। 4 नम्बराव दङ इउकेआ भारतजों 5G क्लाब बानायनो योजना बानायदों। इउकेनि सरकारा भारतजों लोगोसे 60 सुबुंतन्त्र हादोरफोरजों 5G क्लाब बानायनो थाखाय आमेरिकाजों सोमोन्दो लादों। इउकेनि मोनसे रिपर्टनि बादिब्ला चाइनानि कम्पानि हुवाईजों सोमोन्दो थानाय जेंनाखौ लादों। सुबुंतन्त्र हादोरफोरनि बे D10 क्लाबाव G7 हादोरफोर ब्रिटेन, आमेरिका, इटाली, जार्मानी, फ्रान्स, जापान आरो कानाडानि अनगायै अस्ट्रेलिया, साउथ करिया आरो भारतआबो थाफादेरगोन। बे हान्जानि थांखिया 5G जोनथोरनि थाखाय जगायना होनाय बेबस्थाखौ थियारि खालामनाय आरो चाइनानि सायाव सोनारनायखौ खम खालामनाय। 5 नम्बराव दङ NDP नि बारग' नैथि कामान्डिं बिमोनथाइ बिथाङा गैलिया। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय गोलाव बोसोर गावखौनो बावसोमनानै NDP नि बारग' नैथि कामान्डिं अफिसार बिमोनथाइ बिथाङा गैलिया। मख'नो गोनांदि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो माखासे देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन आरो गुवाहाटीआव फाहामथाय लागासिनो दंमोन। बिथांनि हरखाबै रोंसारि जानाय खौरांखौ मोननानै NDP जों लोगोसे बर'नि गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा दुखु फोरमायदों। 6 नम्बराव दङ सलमान खानआ पुलिस मावसुमाफोरनो 1 लाख सेनिटाइजार दान होदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खानआ गावनि गोदान ब्रेन्ड फ्रेशखौ जागायनायजों लोगोसेनो कर'ना दावहारुफोरनि रैखाथिखौ नोजोर लाखिनानै 1 लाख सेनिटाइजार दान होदों। बेनि बे हाबाफारिखौ गोबां सुबुंफोरा बाख्नायदों। महाराष्ट्रनि दैदेनगिरि राहुल एनकानवाला मोनसे टुइटनि गेजेरजों सलमान खानखौ साबायखर होनानै बेनि गाहाम हाबा मावनायखौ बाख्नायदों। मख'नो गोनांदि महाराष्ट्रनि दैदेनगिरि राहुल एनकानवाला ससियेल मिडियायाव पुलिसनो गथायनाय सेनिटाइजारनि सावगारिफोरखौ शेयार खालामदों। बेनि बादिब्ला दासिम 1 लाखनिफ्राय बांसिन सेनिटाइजारखौ रानखांबाय। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।